गासिबो जेसेबां हारि माहारि दङ बिटिसि ओनसोलाव दिनैहाय सिगां दावगा दा बेनो प्रमान जाबाय जे दिनै बे समावहाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि जेसेबां जोंनि केन्डिडेट दङ समग्र बिटिसिआव साफ्रोमबो देरहाजोबनायनि थाखाय जेसेबां रायजो राजानि समर्थन नांगौ बे समर्थनखौ जों दिनैहाय मोनबाय फुरा जोंहा बेखौ मोनबाय दा 2 नम्बर जि घटनामोन सेपारेट बड'लेण्ड स्टेट सोरजिनाय मोनथारनोसै होननाय बे बाथ्राया दिनै नंखाय प्रमान जाबाय बिदि नङा होमबा खारन थांनाय 27 जानुवारियाव प्रमद बर'आ जायखौ सुक्ति खालामबाय बिटिआर नामनि बे सुक्तिया पुरापुरि रायजो नङा बे खोथाखौ दिनै जोङो बुंनांला दिनै जों खोन्थानांला दिनै बुजायनांला साफ्रोमबो गामिनि आइ आफा रायजो राजा जोंनि मानगोनां गावबुरा बिथांमोनहा मोनथिजोब्बाय बियो बिटिसिबो नङा बिटिसिनि देरसिन नङा बिटिसिबो नङा रायजोआथ' मोनखाथारा बेयो बिटिसिनि मोनखानाय जोंनि जिखिनि क्षमता पावा जिखिनि मोनखानाय बाउन्डारि जिखिनि मोनखानाय गोहो बेखौ नस्थ' खालामनायनिसो सुक्ति बे खोथाखौ आङो दिनै मानो गोथोङै बुंदों बे खोथाखौ आङो दिनै मानो गोथोङै बुंनो हादों बे बुंनो हानाया जाहैबाय बिसोर खालामनानै लाबोनाय बिटिसि सुक्तियावनो बिटिआर सुक्तियावनो बिदि लिरनाय बिसोरनि बिटिआर सुक्तियावनो बिदि लिरनाय दं मा लिरदोंमोन जे बिटिआर नाम सोलायसिगोन बिटिएडि नामा थानाय नंला बे बाथ्राखौ जोङो बै समावहाय बुंदों नाम सोलायबानो गुन सोलायनाय जाया नाम सोलायबानो आखल सोलायनाय जाया नाम सोलायबानो जौगानाय फैयो बे खोथाखौ जों जेला बुंदों गावसोरा लाबोनो हायासै नालाय सुक्तिखौ गावसोरजों खालामाखै नालाय हिंसा जादों गाज्रि मोनदों जोंखौ गिदिर जाजानो गिदों बिदि होननानै जोंनि एगेन्स्ट जोंनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों बे आमटेकायावबो बुंफैदों माबा खैला मैलायावबो बुंदों माबेबा आनन्द बिथिङावबो बुंदों माबेबा उलगुरि फाथाबारि मालिनिफ्रायबो बुंदों बे बाथ्रा खोथाफोरखौ आरोबाव जोंनि माखासे रायजो राजाया हयथ' एसे गोनो गोथो जागोन दा ओरै बिपिएफनि दैदेनगिरिफोर बुंनाया नंगौ जाखो ना बले एबसुनि लिडारफोर बुंनाया प्रमद बर' बुंनाया नंगौ जाखो एबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर बुंनाया नंगौ जाखो हयथ' एसेबाबो गोनो गोथो जानाया स्वाभाबिक दा नाथाय दिनै बे नाम सोलायनाय जि सुक्तिनि दफा बे दफाया 2.5 मास जाबाय बेखौ दिनैहाय आसाम सरकारा मावफुंबाय 2.5 मास जाबाय दा मावफुंबाय बे सुक्तिनि नाम सोलायनाय दफाखौ जुदि मावफुङामोनब्ला इमप्लिमेन्टेसन खालामामोनब्ला बिथांमोनहा बुंबाय थानो थाखाय मोनसे इमोसन रायजो राजानि गेजेराव मोनसे आबेग नंथारगौ होननानै बुंबाय थानायनि बिथांमोनहा सुबिदा मोनगौमोन दा जेला बे नाम सोलायनाय हाबाफारिया जाबाय बिटिएडिनि जायगायाव जेला बिटिआर जाबाय 2.5 मास जाबाय दिनै रायजो राजाफ्रा रोखा प्रमान जाबाय जे बिटिआर नाम सोलायनायाव कुनु आमटेकानि लामा बान्दो दंग क्षमता जेबो सोलायनाय गैया बेबायदिनो सारा बिटिसि ओनसोलाव थानाय 35 लाख जोंनि रायजो राजानि 9,000 वर्ग किलोमिटारनि 3,100 खान जोंनि गामिनि सा ओनसोल जोंनि फरेस्ट हाग्रा ओनसोलनि रायजो राजाफोरनि कुनु बहाय जौगायनायनि सोलायनाय जेबो गैया होमब्ला जों जाय बाथ्राखौ बुंदोंमोन जोङो नाम सोलायनो थाखाय जोंनि आइ आफा रायजो राजाया बड'लेण्डनि आन्दलन खालामाखै नाम सोलायनो थाखाय 34 बोसोर जोंनि एनडिएफबिनि बिदा फंबाया जौगाराखै आन्दलन खालामाखै दिनैसिमबो जेराव दं दा बेफोर खोथा बाथ्राफ्रा बेसेबां दुखुनांथाव आरो बेसेबां बेयो लासिं बेसेबां थगायजानाय ओंखायनो जों बुंदों सोरबा प्रमद बर'आ एबसुआ इउपिपिएलआ थगायजायोब्ला जों दिनै थगायजाग्रा रायजो राजा नङा खारन जोङो बिटिसि सुक्ति खालामनानै बिपिएफ राजखान्थि हान्जा भारत सरकारनि बिसायख'थि आयोग इलेक्शन कमिशननि सेन्ट्रेल इलेक्शन कमिशननि रेजिस्टार्ड आरो रिकगनाइज आसामनि मोनसे आनसलिक राजनैतिक दल दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव
सृष्टि खालामनानै जेसेबां रायजो राजाफोर दङ बयबो रावारि धोरोमारि हारिमुवारि जेसेबां रायजो राजा दं जों दिनै ज' खालामनानै आसामाव जोङो दिनै रायजो खुंफैलायनो हानाय एमपि दैथायहरनाय रायजो सभानि एमपि जोङो दैथायलायहरनो हानाय बे ओनसोलनि रायजो राजाया जों बोरै फैबाय जोंथ' रोंबाय जोंथ' मिथिबाय जोंथ' बुजिबाय आयना माखौ होनो संबिधाना माखौ होनो कन्स्टिटिउसना माखौ होनो जों बयबो मिथियाखै दा गतिके बिटिसि सुक्तिया जोंनि भारत संविधाननि 6थि शेड्युल 6 शेड्युलनि आन्दाराव जादों दिनै बिटिआर सुक्तिया बे संविधाननि एबिसिडि जेबो गैया दा जेबो गैया नालाय संविधाननि नंखायनो बे सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय केबिनेट डिसिसनबो गैया एसेम्ब्लियाव रिजल्युसनबो गैया दिल्लीनि पार्लियामेन्टआवबो बिनि जेबो एसेम्ब्लि पार्लियामेन्ट एबा संविधान संशोधन खालामनानै बिटिसि बायदि मोनसे राजनैतिक बेबस्थापना खालामनायनि जेबो बहाय मावनांगौ हाबाफारि गैया एकदम बियो लाथिख' जिर' बेसोरनो बे मोनसे जाहैबाय दिनै बिथांमोना जायखौ दाबि खालामबाय थादों जोङो बिटिआर सुक्तिजों बिराद गिदिर माखासे गिदिर गिदिर खामानि मावबाय रायजो राजानि थाखाय दिनैसिमबो दासिमबो जायखौ बुंनानै बिसोरो भट बिनो नागिरबाय थादों भट बिबाय थादों बे बाथ्राया दिनै बाउन्डारि अल्टारनेशन कमिसन बाउन्डारिखौ सोलाय सोल' खालामनायनि बिटिआर सुक्तियाव बिथांमोनहा लिरनानै लाबाय दिनै बे बाउन्डारि सोलाय सोल' खालामनाया मा जानानै दं बेखौ दाख्लै थांनाय 28 अक्ट'बराव जोंनि जे सुबुं बमा दंमोन खैला मैलायावबो थाङाखै होनबा जायफोर थाङाखै बिसोरबो खोनाबाय मिथिबाय जे बाउन्डारि कमिसन बानायनानै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसिनि गोबां खोला ओनसोलनि गामिखौ दानख'नो नागिरदों होननानै बे दिनखालि बुंनाय जादों बे बुंनाय खोथाखौ बे बाउन्डारि कमिसननि थानाय सासे मेम्बार दालिम मायन होननाय उदालगुरि जिल्लानि बिथाङा दाख्लै बुंनाय आं बुंनाय खोथाखौ बे खोनादों पेपाराव अखानायै ओंखारदों खैला मैलानि मिथिङा अखानायै 29 तारिखआव ओंखारनायनि उनाव बिथाङा बुंबाय जे चन्दन ब्रह्म बुंनाय रोखोम जाया दरसेबो गामि दानख'नो मोना बिगासेबो हाजों हगारा होननानै आं बुङाखैमोनबा बे खोथाखौ बे दालिम मायन कमिसननि 7 मेम्बारनि गेजेराव सासे मेम्बारा मा बुंबाय गोबां खना बर' गामिखौ दानख'नाय जागोन अधिक खना बर' गामिखौ दानख'नाय जागोन होननानै बे दायित्व मोननाय कमिसननि मेम्बारा बुंबाय होमब्ला नोङो 28 तारिखआव आं बुंनाय खोथाया फोरमान जायाखैमोन दानख'मारगोन दाजाबनायनि खोथा बुङाखै बेवहाय दानख'नायसो दा होमब्ला जात जाथिनि थाखाय सिन्था खालामग्रा दायित्व लाग्रा गावसोरखौनो जाथिनि मावग्रा जोंखौ जोलैनि हांगार होनग्रा बे एबसुनिफ्राय दायित्व मोननाय भाइस प्रेसिडेन्ट बे मा होनोमोनलाय जयन्त बसुमतारी बे दालिम मायन गावनिनो लोगो सासे कमिसनार पि भार्मा जायहा प्रथम बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिमोन आसामनि चिफ सेक्रेटारि जानानै रिटायार जानाय बे चेयारमेन जयन्त बसुमतारी एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट उदालगुरिनि बे दालिम मायन होननाय सासे असमिया राव रायग्रा दा बिसोर साथामजोंनो बे कमिटि दा सासेया बुंबाय गोबां खना बर' गामिखौ दानख'नाय जागोन होननानै बे जोंनिया जयन्त बसुमतारीया मावथैखो मा मावथैखो बेहा बुंनांगौ गैया नामा बेहा जाथिनि थै दंना गैया दे बे बुंनांगौना बुङा जाथिनि मावग्राफ्रा बर' माहारिनि सान ओंखारनायनिफ्राय हरखौ सब समय जाथिनि स्लगान होग्रा रायजोनि थाखाय गावसोरल' मावग्रा होननानै दाबि खालामनानै लाग्रा बे एबसुआ इउपिपिएलआ बेखौ गाबथानाङा दालिम मायन जेनेखि কৈছে এনেকুৱা নচলিব এখানে গাঁও আমি কর্তন করব নিদিম বুंनांगौना बुङा जों जेरै बुंदों बिसोर बुंनांगौना बुङा गाबथानाङा दिनै मन्थ्रि जानानै बिटिएफनि मन्थ्रिफ्रा दैदेनगिरिफ्रा सोरबा जोंनि एमएलएफ्रा जोंनि बिटिएफनि दैदेनगिरि गासैबो जुदि बेबायदि स्टेन्ड लानो हायोब्ला जाथिनि मावग्रा होननानै दाबि खालामनानै लाग्रा बिस्रा बुंसिननांगौ दं आरो बिस्रा बुंनांगौ दं जों दिनै बे खोथाखौ हगारनाय लोगो लोगो बुंनाय लोगो लोगो स्टेन्ड लानाय लोगो लोगो दिनै खोलानि गोबां खना बर' रायजो राजाया मा बुङो दिनै आंखौनो बुंदों जोंनि बिटिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों
এই কথাটো স্যার বেশি নকলে ভালো বুঝবাই কারণ ওই खोलाहा एसे दानखौ जानायखौ लुबैदों दा जुदि नों बोलो होनानै बे खोथाखौ बुंबाय थायोबा जोंहा एसे भटआ गन्डगल जागोन बेथ' भटनि खोथा नङा बेथ' देरहानाय जेननाया थागोन भटआव खिन्थु घटनाया जाहैबाय दिनै कमिसन दानानै जोंबायदि आवाज होबाय बेखौ जुदि जों गाखोनो हायाब्ला मोनखानाय 9000 बर्ग किल'मिटारनिफ्राय 4-5,000 जुदि दानखौ दानांगौबा बे बिटिसिआ जेबो हाया बेथ' धंस जागोन बे धंसखौ जोङो गोथाङै थांनानै थानाय समाव जों बिटिसि सोरजिनाय रायजो राजाफ्रा नायजोर जोंनि मेगनजों जों बेखौ बोरै गनायनानै लाना जोंनि गोसोजों जोंनि बिखाजों जों बेखौ बोरै गनायनानै लाना जों बुंगोन भटआ आलादा इलेक्सना आलादा किन्तु जोङो मालाबाबो बिपद जोंनि गेजेराव जों लाबोगोन आरो बे स्टेन्डखौ लानानैनो जों दिनै जबरदस्त दहाय जोंहा रैमालि मुसाहारि मानहानि बिथाङा जाय खोथाखौ बुंदों मोननाय मोननैनि बिसायख'थि नङा देग्लायनि बिसायख'थिया रायज्लायदों नंगौ बे बिसायख'थिया जाहैबाय जोंनि थाखानाय बिटिसि सिलेब्लेब्लाबो अक'क जोंनि जि राजनितिक गोहो संबिधानिक गोहोजों दाजानाय बे बिटिसिनि थांनाय थैनायनिसो दिनैनि इलेक्सन जबरदस्त जों गाबफानांगौ आरो गाबफानानै जोङो देरहानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो चिफ बानायफिननानै बे गामि दानख'नाय कमिसनखौ जोङो फोजोबनांगौ आरो बेजोंसो जोङो होबथानो हागोन खारन एबसुआ इउपिपिएलआ प्रमद बर'आ जों हाजारखि राया हाजारखि गाज्रि मोना हाजारखि मुं सुवा बिसोरो बे गामि दानख'नायखौ होबथानो हागोन बिसोरो दिनै जुदि बुङो आमि नामाने होननानै होमबाना बै गावसोर सौदि होनाय सुक्तिखौ खोन्थागोन एटू तो আমার কথা নহয় एटू तो तহঁते तो सही दिছে এতিয়াহে এইবোৰ কথা কেউ কৈছে বিছৰা বুংনাইনি নৈতিক বিছৰা কোনো অধিকাৰ নাই মানসিক বিছৰা কোনো সাহস গैला बे दानखौ होआ मोना कारण गाबो होबाय सोमब्रो होबाय ओंखायनो बिसिनि खुगानिफ्राय आइफोर आफाफोर जों आसा दाखालाम जों गाज्रि मोनबाबो रायबाबो रागा जोंबाबो बिसोर जेबो खालामनो हाला दा मोनसेल' उपाय दायनां गोदोरनां मा आफा सुजिनां आफाया जों रायजो राजाफोर जोंसो दा जों गाबखानांगोन जोंसो सनांगोन बे खोथाखौ गोसोआव ला इलेक्सनखाय बांद्राय बुंदों भट मोननो रायजो राजाफोरखौ बुरखायनानै बुंदों बे खोथा कारण ओरैहाय खोथाया मोजां जादोंब्लाबो खोलाहा खिन्थु एसे बे खोथाया उल्था जादों होमब्लाबो जों दिनै जेननाय देरहानायखौ दोनथ'नानै रिस्क लानानै बे खोथाखौ गाबथारनांगोन आरो दिनै इलेक्सननि थाखाय बे कमिसननि खामानिया एसे स्ल' जाबाय खिन्थु खेबनै मिटिं जाबाय खेबनै इतिमध्ये मिटिं जाबाय आरो बावैनो बिनि बिज्ञापन एडभार्टाइजमेन्ट जायफोर थानो लुबैदों जायफोर थानो लुबैयाखै बिनि दरखास्त होनायनि समा फैनो थाङो बे कमिसना जुदि एडभार्टाइज होयो बिटिआर सुक्तिनि दफा मथे सुक्ति मथे बिथांमोनहा कमिसन मोनबाय कमिसना दानिया एडभार्टाइज होनोसै पेपाराव टिभियाव गोसाव बिलाइ होनोसै सोर बिटिसिआव थानो आरो थाया देनाय मा जागोन बे इलेक्सन खायसो बे एडभार्टाइजमेन्टआ बन्द जाथ'दों दावराव जानो हागौ गन्डगल जानो हागौ बे खारनाव एसे थाबथाथ'दों आरो बहायबो खोथा दं नङाबा दाहालागै एडभार्टाइज होयो जै एडभार्टाइज होबाय बै 500 टेस्कान गामि बिटिसिआव थाया होननानै हाइकर्ट खालामखानायफ्रा बिसोरो लाइ मोनगोन नामा बिसोर दिनैहाय दरजाखौ खेवनाय जागोन ना जाया बिथांमोननि थाखाय दरब्रै गामि मंगलदैनि साहा उदालगुरि जिल्लानि खोलानि बर्डाराव थानाय प्रथम बिटिसिनि इलेक्सन 2005 सन 2010 सन 2015 सन खेबथाम इलेक्सनखौ बै गामिनि रायजो राजाफ्रा बैकट खालामो जोङो मानिया बिटिसिखौ भटखौनो बिसोरो दोफेरबोआखै होमब्ला बेबायदि गामिखौ नों बोरैहाय दा हमथानो हागोन बिसोरनि थाखायथ' दरा खेवनाय जाबाय जोङो लुबैखादोंमोन बिटिसिनिफ्राय बाहेरायाव थांनो दिनै बिटिआर सुक्तिया जोंनो सुबिदा होबाय कमिसननि गेजेरजों जोंहा बारनलांनायनि सुबिदा जाबाय बिसोर रंजागोन ना रंजाया होमबा प्रमद बर'नि आलादा रायजोआ बोरो प्रमद बर'नि सानजाहा बारायनाय खोलाहा बारायनाया बोरो बेखौ जों दिनै सोंनाङा नामा रायजो बिसोर
दिनै बेफोर खोथाखौ लानानै प्रमद बर'आ इउपिपिएल लाजिनाङा नामा? आइ आफा रायजो राजानाव दिनै एबसुनि सेंग्राफ्रा बे फंबायफ्रा दिनैहाय भट बिनो थाखाय दिनै लाजिनाङा। जों जुदि खोथाफोरखौ फारि फारि बेखेवना बुङोब्ला आगान होनो बिसोर जायगा मोननाय नङा। बे सैथोथि आरो बांद्राय उत्पात खालामोब्ला गासिबो सिंनि खोथाफोरखौ जोङो बुंजोबगोन। आगान होनो जायगा मोननाय नङा बे एबसुआ। दिनै गावसोरल' जोंनि एनडिपि बिदा फंबाय बिथांमोननि ना केसआव उइद्र' जादों ना थांनानै थानायनि राहा लामाया थिग जादों। बै समाव आन्दलन खालामनाय गैयाबाबो 5,000नि बारा जागोन एनडिपिनि नामाव मुंख्लं जानाया। बिसोरनि अबस्था मा जागोन? 10,000नि बारा जागोन। रायजो राजा सोरबा ओंखाम जाहोनायनि दाय जानाय, जेलाव थांनाय केसआ दाबो दङ, जेलाव दाबो दङ, जेसेबां केदारफोर दङ 7,000नि बारा एनडिपि बिदा फंबायफोर दिनैहाय केदार दङ। बिथांमोनहा बयहाबो फ्राय केस दंजोबो आरो हाथियार लानानै सोमावसारनायमोन नालाय एनडिपिनि सोमावसारनाया। बेफोर केसआ गोरलै नन हाइनेस नङा, गासिबो हाइनेस गोरा केससो। होमबा बे उइद्र' जानो हाया। बेफोर खोथाखौ प्रमद बर'आ लिडार जानो लुबैदों जेब्ला बेहा दायित्व गैया नामा? बेहा बुंनाङा नामा? बेहा रायलायनाङा नामा? दिनै जोङो दायित्व दंनायखाय केस उइद्र'लि कमिटि इतिमध्य जोङो दाबाय। थांनानै थानायनि राहा लामा रिहेबिलिटेसननि कमिटि दिनै दाबाय आरो बेफोर खामानिखौ जि हायो जों दिनै आवगायबाय। बेलाय सन्दना ओरैनो थुगायनोसो नागिरदों। एनडिपिनि जोंनि बिदा फंबाय मोनब्रै ग्रुपआ दिनै कर्डिनेसन दाबाय। कर्डिनेसना दिसपुराव खेबबा 6 बारसो रायलायबाय। मुख्यमन्त्रि मानगोनां बिथांजोंबो रायलायबाय, अफिसार लेभेलावबो रायलायबाय, आंनि लेभेलावबो रायलायगासिनो दङ। दिनैहाय बेनि उनावहाय मोनसे नियम बायदियै लिस्टफोरखौ लादों। सोरहा आइ कार्ड दङ, सोरहा गैया। आवगायाव सोरनि नामा थिसनजादों, सोरना थिसनजायाखै। सोरबाया डाइरेक्ट केडार, सोरबाया अभारग्राउन्डनिमोन। खबर होग्रा, सायाव नायदिंग्रा, बिसोरनि नामा थिसनजायाखै। बेफोर गासिबो जिनिसखौ दिनै समाधान खालामनायनि थाखाय गोथार गोसोजों जोङो खामानि मावदों रायजोखौ। आरो बे दायित्व दं, जोंहा दायित्व दं। नाथाय बेखौ बिसोरो दिनै बायदिसिना गाज्रि रावजों दिनै बुंदों। दिनै दहाय आं एसे फैनायाव खोनादों जोंहा फेरेंगा भाइनि खोथाया। बेथ' नंखाय, नामाबो सेस, ओरै बे कर्मा नंखाय, थगायनायबो बायदिसिनाल' होननानै आसलते एबसुआ बुंबाय फेरेंगानि खुगायाव बे खोथाया समाय। नों हायाखै नालाय नों सिगिखाबाय। जायफ्रा हादों, जायफ्रा एनडिपिनि कर्डिनेसन कमिटिनि गेजेरजों जेलाव थानाय जोंनि बिदा फंबायखौ बख'नो नागिरदों, थाबोनाय केसखौ उइद्र' खालामनो नागिरदों, मुंख्लं जानायफोरनि रोजाबानि बारा न'खरनो जोंहा रांखान्थियारि अनसुंथाइ एबा मान सन्मान होनो नागिरदों। दिनै थांनानै थानाय 7,000नि बारा एनडिपि बिदा फंबायनो दिनै पुनर संस्थापन थांनानै थानायनि बेबस्था खालामनो नागिरदों। मावनो हो। नोंहाथ' आइडियाबो गैया, नों बुजियाबो। आरो बेसेबां अरिजिनेल एनडिपि नंगौना नङा जोंथ' गोदो बारा मिथियामोन ना। दा जों क्लियार मिथियाखै होनबा सिसपेयार जाखांथारनानैसो नै दाख्लै बोसोरथामसोल' जादों। मा खारनाव एनडिपिआव थांदों बेखौ जोंना बेंटल क'क्राझार ओनसोलनि रायजो राजाया आरो साबसिन मिथिगौ। बेफोरखौ बुंनानै बारा आं बेखौ लाजिफोनांनो गोसो गैया। आरो दिनै बे जेसेबां गावखौनो देरहाखाबाय, बिराद जाबाय, दाना जाहैबाय फेरेंगाना आं डिपुटि चिफ। दा रोनगोराजों काजलगावनि दा MCLA दा दारायनाय इउपिपिएलनि आरो फेरेंगाजों जुद्धआ जालायगासिनो। बेखौ मा होनो? आकाशाव मोफौ, पातालाव बाहागो रानलायलायबाय। एकदम ओरै गिदिरथार, आंनोबो फवासे नांगोनलै, आंनो सेरसे नांगोनलै। फेरेंगाजों रोनगोराजों दा जुद्ध जालायगासिनो दं डिपुटि चिफ जानानै। प्रमदाथ' चिफ जाखासिगोन नालाय, बे डिपुटि चिफ जानायनि गावसोर नायलायनो हाया। बे अबस्था जादों। आरो सासे थाबावबाय सिनियरसिन मानाव गेदेर गबिन्द बसुमतारी, बेनोबोथ' नांथारगोन। दा डिपुटि चिफआनो 7 बिसिना। आरो सोरबा दंबावो खोमा सोरनाबा, जोंहा प्रहलाद भाइमोननिथिंबो थानो हागौ। सिनियर सोरबा थागोन ना, बाक्सायावबो सोरबा थागोन। दा खोथाया जाहैबाय बे मानसि माखासेफ्रा बे धरननि रायजो राजानि खोथा गैया, समाजनि खोथा गैया, भबिष्यत जोंनि बे गोग्लैसोनाय ओनसोलखौ बोरै जौगाहोनो बेजों खोथा गैया। खालि बोरै बारस' बुरस' खालामनानै गावस्रा बिटिसिआव देरहानानै नेता जानो, बिनिल' बिसोरो हांखुर जाग्रा नेता। आरो बे आखला प्रमद बर'नाव दंथारो। प्रमद बर'आनो बेनोखा आराम्भनिफ्राय बेनो।
जोंनि खोथाखौ बादो गावनि गुरु दैदेनगिरि मानगोनां उर्खावगोरा ब्रह्मखौबो सिनायनो सानसे समनि एबसुनि गोबाव समनि दैदेनगिरि एमपि जाबोनाय प्रेसिडेन्ट जाबोनाय बेनो आखायाव हमै हमै प्रमद बर'खौ बिसिम लाबोदों दिनै बे उर्खावगोरा ब्रह्मखौ सुक्ति खालामनायनि उनाव लोगो लोगो गावहा रिजाइन होबाय एबसुनि प्रेसिडेन्टनिफ्राय लोगो लोगो वार्किं प्रेसिडेन्ट जाबाय वार्किं प्रेसिडेन्टआ आद्रा पुरापुरि प्रेसिडेन्ट नांगौ आरोबाव सप्तासेनि उनाव कनफारेन्स खालामबावनानै प्रेसिडेन्ट जानानै मानगोनां उर्खावगोरा ब्रह्मखौ इनाय बानाय बिजिरबाय आरो बेनि उनाव बहायबो गोजोना शिब नांथारगौ शिबाबो दिग्लिया जायो दा बेबायदि सरित्रआ बोरै जोरनांगौ जादों दिनै शिब जानायनि खोथा सिमां नुनायखौ बाद होदो एमसिएलए जायाबा बोरै शिब जानांगौ देलाय बे बोरैखाखौ प्रथम पास जाग्रोनांगोन ना मेट्रिक पास जायाबा कलेजाव बोरै नाम लगायनो मोननांगौ दा मेट्रिक फेल जानो थांगासिनो दङ प्रमद बर'आ बे मेट्रिकआनो पास जाया बेखौनो जोबगोन बियो एखे जोबनायाव फैगोन दानिया घटनाया जाहैबाय हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गोदान काहानि नङा होमबा रायजोफोरखौ नुबाय बियो बिटिसिनि प्रति माबायदि हिंसा जानानै दंमोन बेखौ जोंबो मिथिखागौ खिन्थु मिथिगौब्लाबो जोङो एसे बोरैबा एडजास्टमेन्ट एसे सम मोनसे थांथों बिटिसिनि जौगानाय हाबाफारिखौ मावनो हाथों जों बुजा फराजों सोलिनो लुबैग्रा मानसि आरो जोंनि पार्टिया बिदि जोंहा अहंकार गैया आरो जोङो बिश्वासघातक नङा रायलाय मालाबाबो रावखौबो थगायबोआखै भबिष्यतावबो जों रावखौबो थगायनो जोङो बिश्वासघातक थैनाय सोलिजेननाय जेखौ हायो बेखौ जों बुङो हायाखौ जोङो थोंजों बे जानाय नङालै बे गैया बेवहाय गाज्रि मोननाय मोजां मोननायनि बाथ्रा दिनै हिमन्त बिश्व शर्मानि फान सानायाव आरो गावबो आंग्रि जाखानाय नालाय गावबो लुबैखाथार नालाय प्रमदा हाबाब आं शिब जानो मोनोबा माथो सुक्तियाव मा दं बेखौ रावजोंबो रायलायनांगौ गैला खोन्थानांगौबो गैला सोब सुक्ति खालामनानै बेखौ सुक्तिनि सिगां शिब जानायनि खोथाखौ हिमन्त बिश्व शर्मा होदोंमोन दा बेवहायनो बे बाब्राबबाय बाज्ल'बाय उन्दुनो हाला बे एवखां सावखां जाथारबाय आरो शिबनि सिमां नुथारबाय ओमफ्राय नै दा फैयै इलेक्सननि सिगां जों मा छबि नुखो दा जों दिनै इलेक्सननि सिगां मा सिनारि नुदों रायजोजों जोंनि एमपि नङा होमबा रायजो सभानि नायदोंजाबो सासे बिश्वजित दैमारिखौ हिमन्त बिश्व शर्माया शिफ्ट खालामनोसै फाग्ला नों रायजो सभायाव मा खालामबाय थानो रिजाइन होदो बेहाबो एसे लबा बारा जाबाय गावखौनो एसे रोंसिन रासिन गोरोंसिन सानग्रा जाबाय रिजाइन होबाय थांबाय बिजेपिआव हाबबाय दानिया बिश्वजित दैमारिखौसो हिमन्त बिश्व शर्माया बिजेपिआ शिफ्ट खालामनो थाखाय दिनैहाय खामानि मावगासिनो होमबा प्रमद बर'आ मा जाखो दा जोङो बिर'धिब्लाबो प्रमद बर'नि अबस्थाखौ नायनानै एसे दुखु मोनखानांगौ जालायलांबाय अबस्थाया बिदि जादों बेफोर रग' दोनखुमानाय खोथा नङा आरो बे जाखारगासिनो नुसारगासिनो दं दा प्रमद बर' फंबाया गोबां फुराना एबसुनि लिडारफोरखौ दिनै बुंदों ओइ खबरदार बिजेपिआव दा दस्रायाव थांबाबो बिजेपिआव थांनो नाङा दा प्रमद बर'आसो बिजेपिआव थांनायखौ होबथाग्रानि दायित्व लानानै खामानि मावगासिनो गावनि इलेक्सना थाल्लाबो बावलांबाय दानिया बिजेपिआव थांनायनि होबथानायनि हाबाफारियाव प्रमद बर'आ बेस्ट दा होनब्ला इलेक्सनानो जायाखै राजनैतिक भाबै क्षमतानि राजखान्थियाव दिनैहाय बियो इलेक्सननि सिगां जोब्बाय बे काउन्टिं सेन्सबो गैला जोब्बाय दा बेखौ जों बुंनो हायो एसे गाजा मारिनानै ट्रेक्टरनि साखा खब्रैबो मा जाखो गेब्रुबाय जाखो ना पामसार जाखो बे जायाखै होनबा ओंखायनो आं मोनसे सानदों दासो फैबाय थाबा आं सानदों बे ट्रेक्टर सबिखौ मानो लाबाय थायो बिसोर माने नांगोलनि देरसिननिफ्राय लादों ना बले नांगोला हालेवग्रा रायजो राजानि न'खर दङ नांगोल जाजोबथारसिगोन बेखौ खायदा खालामाबा जानाय नंला गतिके हालेवग्रा रोखोमनि मोनसे लादेरबा मोजां जागोन होननानै ट्रेक्टर लादों नामा आं बारा बुजियाखै खिन्थु दा नुबाय थादों खबरबो मोनबाय जोङो दा ट्रेक्टर कम्पानिफ्रा एडभार्टाइजमेन्ट
बुझिबाय बे महिंद्र ट्रेक्टर कम्पानिनि बियो दा एम्बासाडर दा प्रमद बर'आ एडभार्टाइज होनायनि फैसा खामायगासिनो दं इलेक्शन देरहानाय जेननायजों खोथा नङा ट्रेक्टर कम्पानिनि बै जोंना अमिताभ बच्चनमोन शाहरुख खानमोन सोरबा कलगेट सोरबा मटर गारिनि एडभार्टाइज होआ होमबा सोरबा हरलिक्सनि एडभार्टाइज होआ होमबा सोरबा लाक्स साबोननि एडभार्टाइज होआ होमबा जोंना प्रमद बर'आ ट्रेक्टरनि एडभार्टाइज होनायनि साख्रिसो मावगासिनो दं बे भटनि नङा बे सिना रायजोखौ ट्रेक्टरनि सिन नोंखायनो बै फर्मावबो बिसोर ट्रेक्टरखौ होयो कारन सुक्ति खादों ट्रेक्टर कम्पानिजों सुक्ति खादों नोङो एथ' लागोन जेब्ला नोंनि छबियाबो ट्रेक्टर जानांगोन भाई नोंनि लिरनायाबो ट्रेक्टर जानांगोन जेरावखि थाङा ट्रेक्टर जानांगोन दा बेखौसो बेयो मावबाय थादों मावथोंसै जेनखाबाय जेब्ला बेहाबोथ' संसार दं बेजों एसे खामायखानानै लानानै जाहाथे सोलिनो हायो जोंहाबो आशीर्बाद थाबाय ट्रेक्टर कम्पानिनि एडभार्टाइज जानानै फैसा खामायनायाव खामायनोबो भाई बेसेबां हायो बे अबस्थायावसो फैबाय दा ट्रेक्टर कम्पानिनि एडभार्टाइजार बिसोर दा प्रमद बर' फंबायनि अबस्थाया दा जेखि जाया बारा लेक्सार होलायबाय थानांला हा नांगौ हानि पाट्टा मोननांगौ होनदों बे जायगायाव हानि पाट्टाया फ्राय मोनजोब्बाय ना मोनाखै आं बेगारा मोनदोंना मोनाखै बांसिन मोनबाय आरो जायफोर मोनाखै अफिसियेल खामानिया सोलिबाय थादों बयबो मोनजोबदों बे खोथाखौ जों बारे बारे बुङो 54,000 आमटेका फरेस्ट ओनसोल बे फरेस्ट 54,000 बिगा फरेस्ट ओनसोलनि खोथाया जोंनि जोनोमनि सिगां आंनि जोनोमनि सिगां मानव गेदेर रुपनाथ ब्रह्मआ खेबबा बे सिडली समष्टिनिफ्राय एमएलए जादों खेबबाबो मन्थ्रि जादों मानव गेदेर जोंहा आयं उत्तम चन्द्र ब्रह्मआ सिडली समष्टिनिफ्राय एमएलए खेबसे जादों बिथाङाबो मन्थ्रि जादों मानव गेदेर जोंना मानगोनां लुइस इस्लारि मानगोनां बिथाङा खेबसे एमएलए जादों खेबसे मन्थ्रि जादों बिथांमोनाबो नाजादोंमोन बे आमटेकानि 54,000 बिगा हाखौ रायजो राजानो हानि पाट्टा खालामनो हानो बै आसामनि राजथावनि शिलंनिफ्रायनो आरम्भ खालामदों शिलंनि राजथावनिनिफ्रायनो बे ओनसोलनि जोंनि दैदेनगिरिफ्रा मानगोनां गावबुराफ्रा थाङोमोन खस्थ' खालामनानै बै समनि शिलंआव थांनायनि लामाया बिराद खस्थ'मोन शिलंनिफ्राय गुवाहाटीयाव दिसपुराव राजधानिया सोलायलायनाय जाबाय मेघालय आलादा रायजो जागोलायबाय जायाखैमोन किन्तु दिनै बिटिसि सरकार एबा सुक्ति खालामनानै बिपिएफ राजखान्थि हान्जा दानानै जों दिनै बयबो खाफाल गोनां नङा होमबा आं गोसोआव फैयो बे सा ओनसोलाव फैबानो 2006 प्रथम जेला बिपिएफनिफ्राय आंखौ सिडली समष्टिनि एमएलए दारायनो थाखाय जेला थिखांदोंमोन बे समाव इलेक्शन केम्पेइनावबो गाज्रि बुंथारमोन माखासे आरो एक्सुअल बे समावहाय बे समनिफ्रायनो एगेन्स्टखाना चन्दना जेला देरहाबाय सारा बेवहाय दंफां गायफिननानै मैदेर थाबायग्रा लामा बानायफिननो होनलाबायदों कारन खैला मैलानिफ्राय भुटानसिम खैला मैलानिफ्रायनो बे फरेस्ट नङा होमबा दा गतिके हानि पाट्टाखौथ' मोननाय नङा रिजार्भ खालामफिनगोन मैदेर थाबायग्रा लामा खालामफिनगोन खबरदार बेनो भट होबाय माने नोंसोर थैजोब्बाय बिदि बुंना बुङामा इभेक्सन खालामगोन बियो दिसपुराव सहैबा होनो नाङा नोंखायनो आइ आफा रायजो राजाफोर नोंथांमोनहा खाफाल गोनां साननानै लायोना लाया आं बुजिया किन्तु आं गावखौनो बिराद खाफाल गोनां साननानै लायो मानो जोङो दिनै होखारनायनि अनगायै आइ आफा रायजो राजानि जुगनि मोननो गोनां एबा स्थायीकरण थांनानै थानायनि प्रथम जिउ खांनायनि राहा लामा हा बिथा बिनि हानि पाट्टा बे हानि पाट्टाखौ जोंनि दिनाव जोङो दिनै गथायना होनो हाबाय बेखायनो आङो गावखौनो आं खाफाल गोनां सानो आरो बेल' नङा हानि पाट्टा फरेस्ट पाट्टा होनायल' नङा जोंहा दिनै बे हाखौ बे ओनसोलखौ बे गामिफोरखौ रेभिनिउ गामि खालामनाय जागोन आइनाव दिनैहाय आरोबाव संशोधन जानानै फैबाय जोङो रेभिनिउ गामि खालामनायनि फैगौ बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव आरोबाव जोंहा गोबां रेभिनिउ गामि
नामजारि मेयारि जाजोबगोन हाया बेफोर खोथाफोरखौ जायफोर सासे सानै UPPL आव दाबो दङ एबसुनि थगायनायजों जायफ्रा दैदेनजादों बे जोंनि बिदा फंबाय बिमा बिफाखौ एसे बुजायदो आरो लामा ओंखार दिनै मा खारनाव निसिमायाव बिजेपिनि केन्डिडेट गैया जुदि दंमोनब्ला निर्मल ब्रह्मआ केन्डिडेट मोनब्लामोन बियो बिजेपिसो जाबाय जेरै मावथिया दा केन्डिडेट मोनब्ला बेखौ खोनादोंना खोनायाखै आइ बाराय राजा खोनाबायना चिरां समष्टिया 13 नम्बर चिरां समष्टिया मावथि ब्रह्म हादवारिया दा केन्डिडेट नंला बिजेपिनोसो लखबनो थिनबाय UPPLआ उइद्र खालामबाय दा बिजेपिनोसो होनांगौ इसिबां अयनाय मानास सेरफाङाव UPPLआ उइद्र खालामबाय दा बेखौ बे शिबनाथ ब्रह्मनो बिजेपिनोसो बिसोर दिनै होनो थिननानै केम्पेइन खालामगासिनो फुरिबारियाव UPPLआ बन्द दा बिजेपिनोसो होनो नागिरबाय बिसिबां थाखा लानानै फानखो बे खोथाखौ आरो बहाय बुंनानै लाबो बे अबस्थायाव दिनैहाय बिसोर थांबाय गतिके फानबाय बे खोथाया सैथो थगायजाबाय आरो जि एसे एनै दं बेखौ जोबखाना बिदिबालाय फानदानै खारनोसै होननानै फानबाय बे अबस्थायाव बिसोर दिनै सहैबाय आं गोबां बुंला डेभेलपमेन्टनि बेलायाव जायफोर खोथाखौ बुंदों बे नंथारगौ अरुणोदय आसनि बारे बारे बुंनाय जादों MLA निसो खमथा MLA हिसाबै नोंथांमोननि रायजो राजानि अननायाव आं दाबो चिरां जिल्लानि मन्त्रि इनचार्ज मिनिस्टार आंनि सहिजोंसो जादों सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथा गामाखालि जों मालाबाबो नायफेरामोन बिर'धि मोनदों सोरबा जोंनि BPFनि मोनदों बेनि खोथा गैया जोंनि बिब' बिनानावा बिमाफ्रा मोनथों जोङो मेगन मोसेबनानै आं सहिहोयो जे बयबो 3000 4000 सेल्फ हेल्प ग्रुपआ दिनैहाय गणकर्ता आत्मसहायक गट सबलीकरण आसनियाव दिनै मोनदों दिनैहाय गोदानै 50,000 करि दिनै आसनि गोदान फैबाय बेखौ जों दिनै मोनबाय बेवहायबो जोङो दिनैहाय सहि होनो हागोन बेफोर गोबां खोथा दङ दा आं बेखिनिखौनो बुंनानै साफ्रोमखौबो आरोबाव आंनि खुलुमनायखौ जासिनानै जेम्स बसुमतारी फंबायखौ दाख्लै फैलाम मेलायावबो सारा हाजार रायजो राजानि गेजेराव जोंहा मानव गेदेर थिबा बुंलांखाबाय जे बिथांनो मोजां डिपार्टमेन्ट होनानै एबाराव EM खालामबावनाय जादों दा गतिके जोंहा जबरदस्त बुरजा बर' जोंहा देरहाहोनांगौ मानो होनोब्ला बुरजा देरहाथारसिगोन होमबा सोरखौ EM होनांगौ सोरखौ EM होनाङा खोथाफ्रा बिदि फैगोन ना दा जायफोर बांसिन भट लानानै फैगोन बिसोर बांसिन दाबि थागोन बे खोथाखौ एसे गोसोआव लादो आदैया एसे दायथ' लासिनदो देरहानायखौ मोजाङै नङाबा जासिखाबाय होननानै आराम थाबाय थाबा जानाय नङा नोंस्रा 10,000आव देरहानोसै मार्जिनाव सोरबा 20,000 लाना फैब्ला मानगोनां सिबा होनबा मा होननांगौ बिसोर बुरजाद्राय जाथारबायना आरो रायजोफ्राव प्रेसार होगोन ना नै बिदि जाहाथे जाया ओंखायनो बांसिन होखाबाय जासिखाथारबाय नालाय बांसिन लाखाथारनानै जाहाथे दोरोदा बेखौ थिग खालामनांगौ धन्यबाद